बिराद गोजाननिफ्रायसो फैदों दै मादैमोना बेयाव फैनानै दखान होफैदों बिराद खस्थ' ना उदालगुरि मा जायगामोनलाय दे एसे बुंना उदालगुरि खौरां उदालगुरि खौरांनिफ्राय फैनानै नैबे भैरबकुन्दआवहाय दखान होफैनाया मामुलि नङा। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो हेपि निउ इयारनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। गोजाम बोसोरा थांबाय दायो गोदान बोसोर फैबाय मानो होनबा गोजाम बोसोरावहाय ओरैबायदि रंजाबाय बा बायदिसिना मावनाय दांनाय गाज्रि बायदिसिना खामानि बेफोरबायदि मावनाय दांनायफोरखौ ज्राब गारनानै दायो बयबो गोदान बोसोरावहाय मिनि खुसि रंजायै मोजां थादो आरो जादो लोंदो आरो गाव गावनि खामानि बायदिसिनाफोरखौ मावदों। बेनिखायनो आङो दिनैहाय फुंनिफ्रायनो लानानै आं मा खामानि मावदों नोंथांमोना नायबानो जाबाय। नै आं बेयावहाय दायो ओंखाम बयल खालामदों आरोना लोगोफोर। नैयावहाय मोनबायानो खोमा एसे नांबावगौ। नैयाव आं ओंखाम बयल खालामगासिनो दङ। बिथिंजाय जाहैबाय बेयावहाय साना रुदों मटर नैबे मटर ओमफ्राय नैबे जाहैबाय साना आरोना लोगोफोर दखाननि मानो होनबा जोङो सुइस गेटआव पिकनिक स्पटआवहाय दखान होफैदों आरोना। नै जों बेयाव माबायदि थायो बेयावनो थायो आरोना लोगोफोर। लोगोसे जोंना बुस्थुफ्रा नै नोंथांमोना नायनो हागोन जोंनि माबाखौ रेस्टुरेन्टनि बेनारखौहाय नै नोंथांमोना जायफ्रा पिकनिक स्पटआवहाय भैरबकुन्दआव पिकनिक जानो फैयो नैबेयाव हाबबानो जाबाय डाइरेक्ट नै ओरैबायदि खामानि मावगासिनो दंजायो एकदम बेस्थ' आरोना गासिबो रेडि खालामना लादों। ओंखामाबो जाहांबाय ओंखाम रुगासिनो दङ नै जाबाय दायो ओंखामा चावमिनाबो रुनानै दोनखाबाय गासिबो काटिं बायदिसिना खालामनानै दोनबाय। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय जायफ्रा गोदान नायदों आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब आरो शेयार लाइक खालामना होबानो जाबाय। लोगोसे सापर्टबो खालामदो। आं दायो बे ओंखामखौ नैबे ओंखाम रुनायखौ आङो सरनोसै आरोना लोगोफोर। केमेरामेनबो गैया आंनो हारसिं आं बेखौ सरग्रोनोसै। फाइनालि लोगोफोर माइरं रुनायाबो जाबाय जोंनिया। नैथिंजाय मटर माबासो ना इयो मटरसो दा मटर रुनायाबो जासिगोन। मम'नि चाटनियाबो जाबाय दा बेखौ पेस्ट खालामनो मोनाखै नै बिदि पेस्ट खालामना दोनो आरोना लोगोफोर। नैबे जाहैबाय मम'नि चाटनि नै आलु सबबो दङ मोनसे। फिथा सावदोंना सावाखैनो हा मानो सावाखैब्रा दासो सिंनिफ्राय ओंखारदां नै एप्रेन गालायनानै लोगोफोर। ओरैजाय बुहुद नै खामानि मावगासिनो दङ नैथिंजाय दायो पिकनिक बारा फैथ'वाखै दा फैगोन आरोना। नै दखाना ओरैबायदि आरो नै ओरैजाय सिद्दा नैथिं सिद्दा फैयोबाथाय नैबे दखानखौ नुगोन आरोना लोगोफोर। नै रेस्टुरेन्ट बेयावनो डाइरेक्ट फैनानै जाफैबानो जाबाय। जोंनालाय मादैया फिथा बनायगासिनो दङ। जाबायना मादै फिथाया दाबो जायाखै फिथाया फिथा जानो जमदों जोङो। नुवाखै फिथा सावग्रा गाइखेरा माबाया गारहाया फिथा सावग्रा गारहाखौ नाय इसिनिखौ गारहाया एसे गिदिरबाथाय मोखाङानो एफा गुवार गिदिर गिदिर जायो। नै ओरै साहा फुदुंगासिनो दङ। बिराद गोजाननिफ्रायसो फैदों दै मादैमोना बेयाव फैनानै दखान होफैदों बिराद खस्थ' ना उदालगुरि मा जायगामोनलाय दे एसे बुंना उदालगुरि खौरां उदालगुरि खौरांनिफ्राय फैनानै नैबे भैरबकुन्दआवहाय दखान होफैनाया मामुलि नङा। सानैजों मालाय बिराद बिसि गिटार आरो मोनसे सावबावदो आं मोनसे जानोसै ओरै मोनसे लाना थांसै लोगोनोहाय। फिथाबो मोनो बिसिनाव फैबाबो फिथा जाफैबानो जाबाय। फैबा जायफ्रा पिकनिक जानो फैयो फिथा सावगासिनो दङ नै बेखौथ' फिथा लावदुम होना फिथा लावदुमालाय बे गथा गथा गिदिर गिदिरसो होनो दा बे माबासो केटलि फिथा जाबाय बियो थिख्लि फिथा। औ फिथा लावदुमा जाहैबाय गिदिर गिदिरखौसो होनो लावदुमखौ। नै बिथिंजाय भिउआ नोजाराया
निउ इयारनि दसे एसे ओरैनो ब्लग बनायबाय नैबे निउ इयारनि फार्स्ट फिथा जानोसै दिनै 1 तारिखनि बेखायनो दिनै फिथाखौ जानानै नायनोसै आरो खामानियाबो ओरै मावलागासिनो दङ नैथिं फिथा सावलागासिनो दङ फिथाखौ जानोसैलै मादैमोननि फिथा सावनायखौ गोथावानोथ' सिबिंनिसो ना नारेंखलनि सावा नारेंखल मोना गोथावलै सिबिंनिखौनो जायै जायै देरबोखाबाय ना निउ इयारनि फिथा जाबाय नै भैरबकुन्द स्लुइस गेटआवहाय दखान होदों नालाय बेयावनो फिथा जानांबाय नै गुदुंना गोथाव जागोन गुदुंबाल'सो गोथाव जाखायो गुसुबाथाय थावखाया ओरैबो मोनसे इयावनो नै सावगासिनो दङ नायनि र' अनलाइन जाया दा नोंसिनावलाय जाया गैया जायाखै दा मोनदों साहा मोनजा लोंसानोसै फिथाजों साहा लोङाबा जाखाया गारहाखौसो फसायबाला आं नोंसिनिखौ नायलाय गारहाया एफा फिसानो स' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा नैबे भिडिअखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार लोगोसे खालामना होबानो जाबाय दे लाइक